सातटा जि माने इलेक्शन थांखांबाय बेवहाय हाग्रामाया रायजोफोरजों जोगार जाखाबाय बिपिएफ दोलोआ दिनै डास्टबिननि महरखा गतिके रायजोआ बुजिबाय बे दोलोआव भट होनाय माने गावनि बेसेन गोजा भटखौ डास्टबिनाव गारनाय जायो गतिके बे बाराव सिडलियाव 1 लाखनिबो बारा जों माने भट मोनगोन बेयाव सियर जाना दं आरोखि सिडलियाव माबायदि गाज्रि रोखोम जेननाया माबायदि गाज्रि ना आं बेखौनो बुंबाय बेफोरनि उनाव आरो बिपिएफ होनना जे दोलो दंबावो बे माने चिरां डिस्ट्रिक्टआवबो गैलिया आरो बाक्सायावथ' गैखायानो आरो चिराङाव जि साफा सानै दंमोन बिथांमोनाबो बुजिबाय आरो जिहेतु थांनाय एमपि इलेक्शनाव हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बिथांनि टीमा बे चिरां ओनसोलनि साहा ओनसोलाव ख्रिस्टान आरो हिन्दुखौ लानानै बिराद गिदिर मोनसे बेले बेजे सोमजिहोदों बयबो मिथिखागौ 2021 मायथाइयाव देबरगाव समस्तिनि एमसिएलए बा हाग्रामा महिलारि बिथाङा सरकारि बिटिसिनि जि फैसा 600 कोटिनिनो बांसिन 300 कोटि रांखौ प्रमद बर' बिथाङा ख्रिस्टानफोरनि चार्च लुनानै होगासिनो दं होननानै बिथाङा देशनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनो मोनसे गावनि बेटआव साबमिट होदोंमोन गतिके दिनैनि दिनाव उल्थायै आरोबाव फिन खेबसे साहा ओनसोलाव बिथांनि साला सामुन्डाफ्रा जायनोखि माने हारिनि जोलै होनना बुंबाबो भुल जाया माने अलवेज बिथांमोना नेगेटिभ गाज्रि सिन्ताधारा गासिबो दल संगठननिफ्राय होखारजाजोबखानाय जोगारजाजोबखानाय सुबुंफ्रा साहा ओनसोलनि ख्रिस्टान समाजनि अन्थाव बाथाव रायजोफोरखौ बिथांमोना गाज्रि मोनसे मेसेज होदों जे माने इउ पिपिएल फैयोब्ला जोङो माने ख्रिस्टान माखासेया माने बे ओनसोलखौ गारनांगोन गासिबो हिन्दु जानांगोन बेबायदिनो गाज्रि खैसार माने मावजिफोरनि आखल हाग्रामा महिलारि आरो बिनि जि लालु पान्जु मानसिया गासिबो मावजिनि आखल लाजोब्बाय बे खोथाखौ जों नुनो मोनदों आरो हाग्रामा महिलारिनि जि समस्ति देबरगाव समस्तिनिफ्राय बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा इउपिपिएल दोलोआव हाबबाय थादों दा समाव इउपिपिएल दोलोआव हाबनो थाखाय माबाफोर बिपिएफनि लिडारफ्रा इंगितफोर दं नामा 100% बुंबाय नङाना बिथांमोना डास्टबिनाव मोनसे परिनाम जाहैबाय डास्टबिनाव सोर थानो जायफ्रा गोग्गो हां लानानै मोजां मोनो बिपिएफआव दाबो मोजां मानसि दङ जायफ्रा गोग्गो आरो गोथार दैयाव हां लानानै मोजां मोनो बिथांमोना बेबायदि गुबुंले जि माने दाखोर जि माने मोनसे माने राजनितिक दोल बे दोलोआव थानानै बिथांमोना दिनै हां लानो हायाखै बेनिखायनो देबरगावल' नङा गासैबो समस्तियावनो माने हाजार मानसिया दा बिपिएफनिफ्राय इउपिपिएल दोलोआव हाबफैदों आरो बिसेसकरि बर' रायजो राजाखौ आं खावलायो जे आरो थांनाय समखौ बावनांगौ आरो प्रमद बर'नि गोदान सानखांथि जि माने जोंनि बे बर' हालामनिफ्राय माने स्पेससिम लागै लांनायनि जि मोनसे लामा बानायदों चिराङावनो जों बेखौ जात्रा खालामबाय लेब बानायबाय बेनिफ्रायनो स्टार्ट गोबां माने सेन्टारबो जों